गेजेराव लानानै फैदों बिटिआरनि मोनसे गिदिर राजखान्थिनि खौरां थारैनो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि नुबायना आरो बेबो ओरैबायदि बाख्नायो सोरबा दैदेननाय पार्टी उमुक दैदेननाय पार्टी माने गासिबो माने बिथांमोन दैदेननायाव माने ओरै जाजोबसिगोन नोंनिखौबो नंगौ होननानै बुंनोल' बाखिथारसै गोबां सोंथि सिखारदों आरो माखासे माने खौरां बिजोङाव थारैनो इउपिपिएल दोलोआव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय गोविंद चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय राजन नार्जारी बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि जेराव बिपिएफ जोनोम जानाय बा दाफुंनाय समनिफ्रायनो दैदेनबोनाय रिहन दैमारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जासिगोन नामा माने जाजोब्बायानो होनोल' बाखिथारसै बिराद एक्साइटमेन्ट दङ बिथांनाव मोजां माने एंकारिं खालामदों दा माबायदि खालामदों नोंथांमोना बेखौ कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामना फोरमायहरदो आं मिथिरोंला खिन्थु जाय व्यक्तिनि फारसे बिदि स्टार्टआपआव जिबायदि माने होदों थामहिनबा बिपिएफ दोलोनि बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जामारसिगोन नामा स' बेजोंथ' आङो ओरै सानदोंमोन हाब मा हरखाबै बेबायदि जाखो रिहन दैमारी एक्स मन्त्रि बिथाङा इउपिपिएलआव जइन जाबाय नामा होननानै आसरित माने मा जाबाय थाखो होननानै सानदोंमोन आङो बेनिफ्राय दा गावनि स्टेटमेन्टखौनो गावसोरबो गावनि पर्टेलनि गेजेरजोंनो दिन्थिबावो बिथाङा बुंनाय बाथ्राखौबो दिन्थिबावो दा बेखौ दिन्थिनायनि उनाव बै बिथाङा जायबा स्टार्टआपआव एंकारिं होदोंमोन लाजिगोन ना लाजियासैथाय आं मिथिला बेबायदि लासिं मोनखादों माने गावनि एंकारिंनि खालामनायनि आरो जिबायदि एंकारिं होदों माने जइनानो जाबायनो ससियेल मिडियायाव दावरावनो बिराद दावराव माने ओरैबायदि बुंलाबायदोंनो गोसारलागासिनो दं नाथाय आं नुनोनो मोनाखै दा बिथांनि बुंनायजोंसो बे एसे गोसारसिगोन नामा थ' बेबायदि बेनिखायनो माने मोजां थयथ' मोनाब्ला बेबायदि जानला मेनलाहाय टाइटल्सफोरखौहाय हेडलाइन्सफोरखौ ओरैबायदि होयो ब्रेकिं निउस ओरै जालायो आरोना मुग जाबाय होननानै बेबायदि दा जियानो हक दा रिहन दैमारी बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय जितु बिटिसि इलेक्सन काउन्सिल इलेक्सनावहाय गोख्रों भाबै बिपिएफ दोलोआ थियारि जागासिनो दङ होनना बुंदों बिथाङाथ' बुंदों माखासे रिफर्मेशन खालामनाय रिशिडिउल खालामनाय गावसोरनि ब्लक मेम्बार्स ब्लक कमिटिफोरखौहाय रिसाफल खालामनायनि खामानिसो मावगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायबाय दा जोबनोसै समावहाय जेब्लानाखि इलेक्सनानो जासिगोन बिसायख'थियानो जासिगोन दासोलाय मानो थांबावनो आं होननानै रिहन दैमारी सारा बिथाङा गावनि खुगाजोंनो निजेनो खुद बाइटखौ हरदों दा नोंथांमोना बेखौ नायबाय जानांगौ गोबाङानो अब्लाबो आं फिन खनसे दिन्थिनानै आखायाव लादों বিপিএফ দল হিচাপে আমি অকলেই খেলিবৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি প্ৰস্তুতি কৰিছোঁ আৰু অকলে খেলিও আমি সংখ্যাগৰিষ্ঠ MCLA আনিব পাৰিম আৰু চৰকাৰ আমি কৰিম হয় ময়ো কিছুমান পৰ্টেল নিউজত তেনেকুৱা ওলোৱা বুলি মোকো কিছুমান ব্যক্তিয়ে কৈছে কিন্তু এটা কথা স্পষ্ট যে ইউপিএলত যদি যোৱাহেঁতেন মই বহুত আগতে গ'লোহেঁতেন এতিয়া আৰু ইউপিপি শেষ হোৱাৰ দিন আহিছে গতিকে এতিয়া ইউপিপিলৈ যোৱাৰ কোনো প্ৰশ্ন নুঠে কিন্তু মই নাযাওঁ আচলতে তেওঁলোকে এনেই ভুৱা এটা প্ৰচাৰ চলাইছে যেহেতু ইউপিপিএল দল বুলিবলৈ এতিয়া মোটামুটি ৰাইজৰ ওচৰত তেওঁলোকে যাব নোৱাৰা হৈছে মই নিজেই বিভিন্ন সমষ্টিত মই ঘূৰি আছোঁ আমি বিপিএফ দল হিচাপে ৰাইজৰ পৰা যেনেকুৱা ধৰণৰ সঁহাৰি পাইছোঁ গতিকে সকলোৱে ইউপিপিএলক প্ৰত্যাখ্যান কৰাটো আমি দেখিছোঁ প্ৰত্যাখ্যান কৰিছে তেওঁলোকে যে যোৱা 4টা বছৰত ইউপিপিএল দল হিচাপে তেওঁলোকে একো কাম কৰা নাই একো উন্নয়নমূলক কাম কৰাত তেওঁলোকে দেখুৱাব পৰা নাই আৰু সেইকাৰণে তেওঁলোকেও ইতিমধ্যে নিশ্চিত হৈছে যে অহাবাৰ তেওঁলোকে চৰকাৰ কৰিব নোৱাৰে আৰু সেইকাৰণে এনেকুৱা ধৰণৰ ভুৱা প্ৰচাৰ কৰি মানুহক মানে তেনেকেই ভুৱা প্ৰচাৰেৰে মানুহক মানে টানিব বিচাৰিছে আমাৰ নিচিনা ব্যক্তি হয়তো ইউপিপিএলত পালে তেওঁলোকে ভাবিছে ৰাইজে আমাৰ লগত থাকিব এনেকুৱা হয়তো ভাবিব পাৰে গতিকে এটা স্পষ্ট কোনো ক্ষেত্ৰত আমি ইউপিপিএলত নাযাম আমাৰ বিপিএফ দল যথেষ্ট ষ্ট্ৰং আছে আমি নিজেই নিৰ্বাচন খেলিব পৰা অৱস্থাত আছে এতিয়া নিৰ্বাচন আমি জিকিম
একদম স্পষ্ট। ব্যাপক আছে দুৰ্নীতি অভিযোগ উঠিছে যি বিসংগতিপূৰ্ণভাৱে তেওঁলোকে নিৰীক্ষণ ওলাইছে তাত কেটেগৰী নাই কি আছিলে জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা পাইছে মানে যোনটো আমাৰ সংৰক্ষণ ব্যৱস্থাটো বা তাত নম্বৰবিলাক দিয়া হোৱা নাই তাক লৈ আচলতে কিন্তু বা बुंनो थाङोब्ला बहा आरो बबेहाय माने बिथांमोना जे सोंथि खालामदों बेबो मिडिया पार्सनानो बिथांमोना सोंथि खालामदों बे ओरैनो मोनसे क्रिएट खालामनाय मोनसे स्ट'रिसो बियो माने गावसोरनो मोनसे स्ट'रि क्रिएट खालामदों आरो बेखौ बिथांनाव सोंबाय ओमफ्राय बेखौनो होनबाय माने ओरै थोरै ससियेल मिडिया प्लेटफर्माव गोसारदों होननानै दा जियानो हक स्पष्ट खालामना होबाय बिथाङानो गावनि खुगाजोंनो गावनो बाइट्सखौ हरबाय आरो जाहोनखौबो फोरमायबाय जे दा जइन जाहैनायनि बा बेवहाय थांनायनि खुनु ओंथियानो गैला मानोना बिसायख'थि खाथिथारसै आरो जिहेतु थांनाय लकसभा इलेक्सननि माखासे भट पल्सफोरखौ नायनानैहाय जि टटेल भट काउन्ट्स बबे समस्थिनिफ्रायहाय बेसेबां मार्जिन भट मोननो हादों स' बेजों रोखा दिनैनि बिपिएफ पार्टिया मोनसे रोखा बिजिरनाय गावसोर मोनदों जे 25था खमैब्लाबो 25था थांनाय एमपि इलेक्शनावहाय बिथांमोना देरहादोंमोन माने टटेल भट्सखौ नायोब्ला ओभारअल जों बुंनो हायो क'क्राझारावबो बिराद माने बेक टु बेक फाइट मोनसे नुनो मोनदों जेरावनाखि अनलि 40-50,000नि डिफारेन्स दंमोन स' ओभारअल बेखौ नायोब्ला बिराद मोजां मोनसे पारफरमेन्स एन्ड जिहेतु दरं उदालगुरि समस्थियावहाय नो डाउट बिजेपिया गोबां मार्जिनजों देरहादों एन्ड सेकेन्ड लिडावहाय माबाया थादोंमोन कंग्रेस पार्टी एन्ड थार्डआवहाय बिपिएफआ थादों आरो दा बेखौ नायनानैबो दुर्गा दास बर' बिथाङा मोजां मोनसे बिटिसि एरियानि भटखौहाय मोननो हादों स' दरं उदालगुरि बे मोनसे एमपिनि आलादा स्टेटनि रायजोनिफ्रायबो जोंनि बिटिसिनि खावसे बेनिफ्राय स्टेटनिबो खावसे माने जोंनि रिजननि बायरानिफ्रायबो भटआ बेवहाय काउन्ट जाफादों नालाय बेनिखायनो बेवहाय एसे केलकुलेसना गन्दगल बा गुलाय गुजाय नाथाय बे स्पस्ट दिनै क'क्राझार जितु एसटि सिटआवहाय 50,000नि मार्जिन बिथांमोना एलायन्सआव थानानैहाय बिथांमोना जयै बेखिनि भटखौ बुथुमनो हादों बाट साननो गोनाङा जे बिपिएफआ आल'न सिंगल पार्टि बेखिनि भटखौ मोनदों अलमस्ट कन्टेस्ट फाइट नङा होमबा स' बेजों स्पस्ट जायो जे दिनै फिउचार बा फैबाय थानाय जितु बिटिसि इलेक्सनावहाय बिजेपिया हारसिङै कन्टेस्ट खालामगोन होनना बुंदों नो डाउट इउपिपिएलआबो हारसिङै कन्टेस्ट खालामगोन बिपिएफआबो हारसिं कन्टेस्ट खालामगोन स' सलिड मोनसे रिजाल्टआ बेनो जे क'क्राझाराव जिखिनि भटखौहाय बिपिएफआ मोननो हादोंमोन एमपिआवहाय बे ओभारअल सेम थागोन बा बेनि इनक्रिजबो जानो हानाय जिहेतु बेवहाय फिसा गाव-गावनि समस्ति कन्स्टिटुवेन्सिसफोरखौ केन्डिडेट गाव-गावनि पसन्दिता केन्डिडेटखौहाय बेवहाय नुनो मोनगोन स' अभियासलि नो डाउट केम्पेइननि गेजेरजों गावसिनि लकेलनि सेन्टिमेन्टजोंहाय बै समावहाय काउन्सिल इलेक्सना बहुत आलादा जायो बेनिखायनो बे पिक्चारा चेन्ज जागोन आरो जों ओरैनो मोनथियो जे दिनै बिथांमोना ज'है एलायन्सआव इउनाइटेडलि फाइट खालामनानैबो बेखिनि भटखौ मोनदों मोनसे बिराद गिदिर मार्जिन गालांनो हायाखै स' बेनो क्लियार जे बेवहाय जोङो ओरैनो सरासनस्रा जुदि 50-50 जुदि भटखौ शेयार खालामनानै होयोब्ला बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोनाथ' अलरेडि माइनासखा एन्ड जुदि दरं उदालगुरिनिफ्राय साब्रैसो ओंखारबोयोब्लाबो क'क्राझार चिरां आरो जोंनि बाक्सानिफ्राय बिपिएफ आरामसे देरहालाङो स' बेबायदि बेखायनो दा बिथांमोना अपोजिसनाव थाब्लाबो बिराद नारसिन जानायनि गेजेरजों बिराद पावार दिन्थिजानायनि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना जुजिदों बेनिखायनो बेखिनिखौ साबायखर होनांगोन दे बिथांमोना निश्चय जुदि रायजो राजाफ्रा अनदोंब्ला रायजो राजाफ्रा दासिमबो जुदि अननाय दङब्ला बा रिजनेलिजमनि सेन्टिमेन्टआ दासिमबो दङ फोथांना लाखिनायनि जुदि सिमां नुदों बा साहस बेनिखायनो आं थोंजोङै बुङाखै जे दिनै बिपिएफखौ जुदि
दा बेनि गेजेरावनो दा जेरै सावरायनाय जागासिनो दङ जे रिजनेल पार्टि मोननैबो ज' जानांगौ मस्ट वेलकाम नङा होमबा जों पाब्लिकआलाय मा लुगैयो ज' जाब्लाबो जायाब्लाबो जों सोरबा नङा सोरबानोथ' भटखौ थुनांखागोन दा बे बेलायावनो जुदि ज' जायोब्ला साबसिन जायो बेखौ जों अलवेज वेलकाम खालामो बा दैदेनगिरिफोरासो थिग जाग्रोनांगोन नङा होमबा जोंथ' बेयावनो थुगोन जेराव जों मोजां नुहुरगोन एज अ पाब्लिक भटार्स हिसाबै जोङो मा लुबैयो आं अलरेडि बहुतबार मेनसन खालामबाय जोंनि खामानिया जानांगौ आरो बिथांमोनखौ जितु रायजो राजाफ्रा दैथायहरो स' नोंथांमोना रायजो राजाफोरनि हितआव खामानि मावगोन बा मावलांगोन होननानै रादाय होयोब्ला डेफिनेटलि भटखौ मोननो हागोन स' बेवहाय आं हारसिंनि बेक्तिगत खोथाखौल' बुङोब्ला जानाय नङा बेनिखायनो रायजो राजा बा नोंथांमोन भिउवार्सफ्रा जाय नायदों हयथ' सोरबाया बुंबावगोन बा बुंनो हानाय बा बुंखागोनानो BPF सापर्टार नालाय बेनिखायनो BPFखौ थोंजोङै देरहागोन मागोन होनना बे सिस्टेमाव आङो बुङाखै एक्चुअलि जि पिक्चारखौ जों नुदों थांनाय MP इलेक्शननि जितु रिजाल्टखौ नायोब्ला थारैनो भट काउन्ट्सफोरखौ नायोब्ला बेनि स्टेटिस्टिक्सफोरखौ नायोब्ला BPFआ बिराद मोजां पजिशनाव दं जितु अपोजिशन हिसाबै बेखिनि पजिशना सेन्ट्रेल पार्टी मोनसे सेन्टाराव पावार थानाय पार्टी मोनसे स्टेटआव पावाराव थानाय पार्टी मोनसे दिनै काउन्सिलाव गभर्नमेन्ट फर्म खालामफैनाय बिथांमोननि गोब्राबै नाजानायनि गेजेरजोंब्लाबो BPFआ जे बेखिनिखौ होल्ड खालामनो हादों बेनिख्रुइ आरो साबसिन एग्जाम्पल मा दंबावो जे MP इलेक्शनाव जिबायदि फाइट होदों बेनिफ्राय आरो साबसिन मा एग्जाम्पल दंबावो दिनै लिडारफ्राथ' अनेक बाथ्रा बुंगोन बयबो गाव गावनि पार्सनेल पइन्ट अफ भिउ गाव गावनि पलिटिकेल जि केम्पेइननि प्रसेस सिस्टेम दं बिथांमोना बाथ्राखौ बुंगोन नाथाय एट दि एन्ड मा नुखो जोङो रिजाल्टनि आउटकामा मा नुखो स' बेसो फोरमायगोन दा सोर देरहागोन सोर देरहाया स' नै बेनि सायावसो आं खोथाखौ बुंदों बेनिखायनो नोंथांमोनाबो गाव गावनि पइन्ट अफ भिउखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आरो बेखिनि बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो फोजोबथ'बाय